साथामनोबो दख'ना गांसे गांसे बायना लाबोबाय। ओमफ्राय बिसोरथ' मेथाइ जानो जोबोद मोजां मोनखायोलै। सनाथि आगैया चावमिन मोजां मोनसोयो। ओमफ्राय लाइमोना मम' मोजां मोनसोयो। ओमफ्राय आरो आइ बिखुनजोआ गजा मोजां मोनो। साथामनोबो लांनांगोन र' गाबोनो। आं एसेबां गोबावनि उनाव थांगोन। खम मोजां मोनगोन बिसोरो। दाबा बिसोर दख'नाखौ फसायोना फसाया? आंनिबा फसायगोन बिसोरो। मानो होनबा आं जेखौ फसायो बिसोरबो माथो फसायखायो। दा आङो बिसोरनि थाखाय दख'ना बायना लाबोनायखौ जोबोद मोजां नुथारदों आरो फसायखागोन बिसोरो। गाबोनो न'खौ नुमारसिगोन दे। आरो लाइमोन सनाथिमोनखौ दा माला सोराङो आं दा गाबोन माला न'आव थांनो मोनो बेखौसो सानबाय दङ दा आरो थांबाबो मोनागोन ना गारिबो मोननो नागिरा जोंफोरनि ससेयाव। जि जोमफोरखौबो थफ्लायनो दङ माथो थफ्लायनो थांनि र'। ओरैनोसो थाबाय दं थै। मा गामि होनना बुंदोंमोनलाय नोङो फंबाय? माबा आदा फबदांफारा। फबदांफारा। ओमफ्राय फंबायालाय अबावथो थायो? आं गुवाहाटियावसो थायो। गोबाव समनि उनाव दिनैसो आं न'आव फैनो मोनदों। माबाफोर जब मावो नामा? सुटि मोनाखैमोन नामा न'आव फैनो? माबा सुटि मोनाखैमोन। दे जेबो नङा दे। ओमफ्राय न'आवलाय सोर सोरथो दङ नोंस्रा? न'आव जोंहा बिनानाव सासे दङ ओमफ्राय आंनि हिनजाव आं माने हाबा खालामबाय। ओमफ्राय हिनजावनि बिखुनजो माने जोंफोरनि आइ आफाया जोंफोर उन्दै समावनो थैलांदों आरो। दे माथो खालामबावनो आरो। ओमफ्राय खैनाफोरालाय अबेनिथ' जाखो? माबा बिलाइफारा गामिनि। आदसा बिलाइफारा गामियाव खेबसे थांफेरदोंमोन आं। माबा आदा गारिखौ बेखिनियावनो लाखि आंहा मोनसिगोन। मोनसिगोन ना? आदा मोनसिगोनानो दे। बै एसे सिगाङाव टार्निं खिनियाव लाखिबानो जाबाय। आदसा जागोन दे। मा न'आवलाय रावबो गैया ना मायो? माथो सासेखौबो नुवाखै बायजोआव। अबाव थांजोबखौ नोंसोरलाय? सनाथि आगै, लाइमोन। आइया मानसिफोरालाय उन्दुनासो दंजोबो ना मायो? सनाथि आगै। मा खालामना दङमोन नोंसोर न' सिङाव? सनाथि आगैयालाय? सनाथि आगै, सनाथि आगै, नोंसोरनि थाखाय दख'ना लाबोदों, मेथाइ लाबोदों। सनाथि आगै, नोंनि थाखाय चावमिन लाबोदों आङो। आंखौ मानो एसेबां रागायै नायदों नोंसोरो? मानो माने सरि दे, आंखौ निमाहा होदो नोंसोरो। आरो सनाथि आगैयालाय? सनाथि आगै, मा खालामदों नोङो? न'आव दंना गैया सनाथि आगैया? मा रावबो जेबो बुङा? सोर नोङो? आंखौ सिनायाखै नोङो लाइमोन? मा फाल्थु खालामला बायोलै। मानसिया एसेबां गोबाव समनि उनाव न'आव फैदों। खुसिसो जानांगौ नोंसोरो। अनजालु, नों आसलथे मानो फैदों? मा होनदों नोङो बेफोरखौ? लाइमोन, फाल्थु खालामबाय थानाङा दे। आं मोनथिगौ आं गोबाव समनि उनावसो दिनै न'आव फैदों आरो नोंसोरखौ खबरबो लायाखैमोन। आङो नोंसोरनियाव निमाहा बियो। नङा सनाथि आगैया अबाव थांदों? मानसिखौ नायनो लुबैना दंसोयो मानसिया। मानो नांगौ नोङो अनजालु? सनाथि आगैखौ मानो नांगौ? फैया नोङो एसेबां गोबाव समनि उनाव सनाथि आगैया थैखांनायनि उनावसो नोङो न'आव फैखो? मा होनना बुंदों नोङो बेफोरखौ लाइमोन? सनाथि आगैया थैबाय? नोङो ओरैनो बुंदों न'? नोङो रागा जोंनानै ओरैनो बुंदों न'? आं मोनथिगौ। थां गामियाव थांनानै सोङै थां। आं जुदि नंखाय बुंदोंबा थां बारियाव थांनानै सनाथि आगैनि हांगारखौ नायहैयाखै माने? आं जुदि नंखाय बुंदोंबा सनाथि आगैया थैबाय? सनाथि आगै! सनाथि आगै! आं न'आव फैबाय। नोङो आंखौ गारनानै मानो थांखो? सनाथि आगै! आगैलै आंनि माइनाव, नोङो आंखौ गारनानै मानो थांखो? नों आंखौ नायनो होननानै लिंहरबाय थानाया आं फैबाय। नोङो आंखौ गारा मानो थांखो? आं नोंसोरनि थाखाय दख'ना लाबोदोंथ' गांसे आरो नोङो चावमिन जानानै मोजां मोनोना आगै? आं नोंनि थाखाय चावमिन लाबोदों। जाफै नों अबाव थांखो? सनाथि आगै! अनजालु, सनाथि आगैया जेब्ला बेरामाव गोलैना दङमोन अब्लानाथ' नोंखौ नायनो होननानै बेसेबा लिंहरबाय दङमोन। अब्ला नों बे लिंहरनाय टाइमाव मानो फैदिया? नोङो दासो बेयाव गाफ्लाना दिन्थिबा मा जानो?
सनाथि आगैनि किडनि गाज्रि जानायखौ नोंथ' मिथिखायोमोन आंथ' नोंनो खिन्थाखादोंमोन नाथाय नोङो सनाथि आगैखौ मानो खेबसेबो खबर लानो फैदिया मानो खेबसेबो नायनो फैदिया बेखौ बुं बेनोथ' लाइमोन आं एसेबां गिदिर गोरोन्थि मावना लाफ्लांदों खेबसे नङा खेबनै नङा खेबथामबो नङा 10 बारबो नङा 100 बारनिख्रुइबो बांद्राय लिंहरबाय दङमोन नोंखौ नोंहा गोसोआव दंना गैया हा दासो नङा नों दासो मानो फैदों हा मानो फैखो नों न'आव औ सनाथि आइया बेसेबा गाबखादोंमोन नोंनि थाखाय मिथिबाय अनजालु आदाखौ नायगौमोन अनजालु आदाखौ नायगौमोन अनजालु आदाखौ न'आव लिंहरनानै नाथाय नोङो खेबसेबो फैदिया नायनो हा औ आइ औ आंनो गाज्रि आंनो पापि आं मोनथिनानैबो फैयासै खेबसेबो नायनो बेनोथ' दासो थैखांनायनि उनाव नोङो मानो फैदों अनजालु हा सनाथि आगैनि सावनायनि हांगारखौ नायनो थांफिन नोङो जेराव दंहैयोमोन बे जायगायावनो थांफिन लाइमोन आंखौ निमाहा हो लाइमोन नोंसोर आंखौ दिनै जेसेबां बुयै बुबाय था जेसेबां रायै रायबाय था मानो होनबा आंहा गोरोन्थि दं आंहा गोरोन्थि जादों हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय नोङो जोंफोरखौ निमाहा बिबा जागोन नामा हा जोंफोरथ' नोंखौ थैनायालागै निमाहा होनो हानाय नङा थां निमाहा बिनोबा सनाथि आगैनाव बेहाय थां नाथाय जोंफोरजों बेफोर सोलिनाय नङा मिथिबाय थां जेराव थांदोंमोन नोङो जेराव थायोमोन बेयावनो थांफिन नोंनि बे गाज्रि मोखांखौ नोंनि बे गाज्रि सेहेराखौ नायनो गोसो गैला आंहा इसेबो नङा नोङो मा मोखां लानानै न'आव फैखो अनजालु नोंहा मा इसेबो साननाय गैयामोन नामा जोंफोरनि थाखाय सनाथि आगैनि थाखाय नोंहा इसेबो फिलिंस फैयाखैमोन ओमफ्राय दासो हा सनाथि आगै थैखांनायनि उनाव हा मा मोखां लानानै फैमारदों नोङो थांफिन सोर हिन्जावखौ मोननानै नोङो जोंफोरखौ बावलांदोंमोन हा ओमफ्राय मा नोंनि हिन्जावा नोंखौ गारबाय नामा हा दासो दि नोङो जोंफोरखौ गोसोखांनानै फैफिनदों थांफिनगोन ना थांफिना नोङो बेनिफ्राय नोंनि मोखां नायनो गोसो गैया होनदोंना आरो जुदि नोङो बे न'निफ्राय दानो ओंखारलाङा होनबानिया जोंनो ओंखारलांगोन बे न'निफ्राय नोंनो थादो रंजा खुसियै आलो गोजोनै इसेबां थकिबास मानसिजों इसेबां अन्थाइ बिखा गोसोनि मानसिजों थाबाय थानो हाया आं लागिबा जोंनो ओंखारलांगोन बे न'निफ्राय थेवब्लाबो नों बायदि मानसिजों थाफाया जोंफोर मिथिबाय सनाथि आगैया थांना थागौमोन जोंफोरनि थाखायनो बियो थैबाय जोंफोर जुदि सनाथि आगैखौ थाब डक्टरनियाव लांनो हानायमोनबा सनाथि आगैया हामगौमोन नाथाय फैसा गैयिनि थाखायसो सनाथि आगैखौ जोंफोर थाब डक्टरनियाव लांनो हायाखैमोन बेसेबा गोबावनि उनावसो बिबारि आगैमोननिफ्राय मोनदोंमोन आरो हा एसे फाननानै बिबो मा थैहां अबस्थायावसो फैसाखौ मोननाय जादों आरो डक्टरनियाव लांनो नागिरनायाव डक्टरनियानो बेमार जाना होबायलै बिदिनो साला लेट जानानै नङाबा सनाथि आगैया थांना थागौमोन जोंफोर जुदि बिखौ फार्स्ट जाजेननायावनो जुदि लांनो हानायमोनबा बियो थांना थागौमोन नोंहाथ' जेबोआनो थाल गैखायामोन थां बेनिफ्राय थांगोन ना थाङा नङाबा जोंफोर दानो ओंखारलांगोन जागोन दे लाइमोन आङो बे न'निफ्राय ओंखारलांगोन दायनिगिरिया आंनो लाइमोन आं नोंसोरनि थाखाय दख'ना गोदान लाबोदोंमोन लाखि मानो लाखिलाबायनो आंलाय मालाय मानसिनिफ्राय ओरैनो मानो लालाबायनो नोंहा आंजों जेबो सोमोन्दो गैला मिथिबाय हागौबा सनाथि आगैनो बावलां नाथाय जोंफोरनो नाङा मिथिबाय अनजालु जागोन लाइमोन जागोन सनाथि आगैया आंनि थाखायनो थैबाय दायनिगिरिया आंनोमोन जुदि आं सनाथि आगैखौ नायना मोनबा सनाथि आगैया दिनै थांना थागौमोन आगै सनाथि आगैलाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे नोंथांमोना गाज्रि मोननाङा माने आं दिनै समखौनो मोनासै आरोना मोजाङै बानायनो माने आङो आलासि जानो थांदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेनिफ्राय फैनानै हाखु दाखुयै बानायनाय जादों आरोना ओमफ्राय आंजों सासे आलासि सिख्लाबो फैफादों आरोना लोगोफोर ओमफ्राय दाथ' बेजों रायज्लायाबाबो गाज्रि मोनगोन ना
बेनिखायनो हाखु दाखुयै बानायनाय जादों आरोना। थाइसे जायगायावनो बखिबाय थानाय होनांबाय आङो। सम मोनबाथाय मोजाङै बानायसिगोन आरोना लोगोफोर। आरो लोगोफोर बे साननैसोआ मोजाङै सोलाबनाय जाथ'नाय नंखाया दे। मानो होनबा न'आवबो हाबा सफैबाय, माने जोंहा असे आदै मादैनि फिसाजोनि हाबा दं आरोना। माने फेब्रुवारियाव जागोन आरोना। बिदिनो न'नि हाबा नालाय बारा ओरै सोलाबनाय नङा आरोना। थेवब्लाबो लोगोफोर आङो नाजागोन हगारनो, माने एसे सम मोनबाबो आङो हगारगोन आरोना, गुसुङैबाबो। गैया लोगोफोर, समखौनो बारा मोजाङै मिलायनो हायाखै आङो। बेनिखायनो भिडिअफोरखौ ओरै मोजाङै बानायनो हायाखै आरो गोलाव गोलावबो बानायनो हायाखै आङो। दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालाम दे। थेंक इउ।